रन्जन दैमारिखौ फिन जोबथेसालियाव लाखिनायखौ लानानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन आरो पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गौथुमा जथाय खौरांगिरि मेल सामलायदों। क'क्राझार जिल्लानि गोदान एसपि राकेश रौशन बिथाङा गावनि मासिखौ सालायजेनबाय। खुलुमबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय, सिबिनाय, खुलुमनाय, बावहरनायजों लोगोसे बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव आं नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं दिनेश बर'आ। रन्जन दैमारिखौ फिन जोबथेसालियाव लांफिननायखौ लानानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन आरो पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गौथुमा जथाय खौरांगिरि मेल सामलायदों। Appeal to the Government of India to release the core signatory of the BTR Accord, the founder president Ranjan Daimari, immediately. Today, as he is the core signatory and they came for peace in development in this region, so we, the Bodoland Students Union, wants peace. Bodoland Student Union एबा BSUआ दिनै 22 फेब्रुवारि खालाराव रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव लांफिननायखौ लानानै खौरांगिरि मेल खुंनाय जायो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि गाहाय नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारी बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननायखौ उदां खालामनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ खावलायदों। We, the Bodoland Students Union, wants peace, and we request all the government officials, the administrators, and the government to look after the cause with immediate effect. Because today, Bodoland Territorial Council is going to conduct an election very soon, and we appeal that there should be peace in our region. बर'नि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि मैखोम सागानगिरि जानायलाय अदेबानि रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै होआब्ला शान्ति चुक्तिनि मुङाव मुंसाइ होनायनि बेसेन गैया होननानै बुंथिबावो बिथां बसुमतारीया। And according to BTR agreement, because he has come to the overground now and he has withdrawn his arms, now he should be free because he has signed a big peace agreement with the government India, and he should be free very soon because if he is taken back to jail, then there might be a misunderstanding and violence in our region. जाखायनो रन्जन दैमारिया मेन स्ट्रीमाव फैबाय। बेनिखायनो बिथाङा उदां जिउ खुंनायनि मोनथाय मोनदांसिगौ होननानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि नेहाथारिया बुंथियो। फैगौ एप्रिल बिटिसिआव जानो गोनां बिसायख'थिया गोजोनै खुंजालांनांगौ होननानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि नेहाथारिया हास्थायो। रन्जन दैमारिखौ जुदि जोबथेसालियाव लांफिननाय जायो अब्ला बेवहाय आयेन बेरेखा दाङाबाजि जानो हागौ होननानै बुंथिबावो। We appeal that there should be peace in our region because we have seen many oppositions regarding the NDB issues and existing government, BPF government. So, and we appeal to all the people to conduct the election, free, fair election. There should not be any misunderstanding, any violence. So we want free and fair election in the coming BTC election. बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि नेहाथारिया मोनथिनाय बायदिब्ला रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव लांफिननायनि आरो उदां होनो दाबिनानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन, पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो इउथ बिपिएफनि जथायै बानजायनायाव मोनसे बाइक रेली लानाय जागोन होननानै बिथां बसुमतारीया बुंथिबावो। ओरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिपल जॉइंट एक्शन कमिटिनि प्रेसिडेन्ट मार्टिना बसुमतारी बिथाङा रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननायखौ उदां खालामनो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ खावलायदों। रन्जन डाঙৰীয়াক আজি আকৌ মানে কৰায়ত্ব কৰি জেলত থৈ দিলে। ইয়াক মুকলি কৰিবলৈ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু যিটো নেকি জেলত থকা ব্যক্তি আৰু সেই জেলত থকা ব্যক্তিকেই পুনৰ এটা ষড়যন্ত্ৰ বুলি আমি ভাবিছোঁ। তেওঁক ধৰি লৈ যি স্বাক্ষৰ কৰালে আৰু পুনৰ
তেওঁক জেললৈ প্ৰেৰণ কৰিলে সেইটো এটা আমি ভাবিছোঁ যে এইটো বড়ো জাতিক বা NDFB সংগঠনক চকুত ধূলি মাৰি দিয়া নিচিনা ভাবিছোঁ আমি আৰু এই প্ৰেছ মিটটোৰ বিষয়টোৱেই হ'ল আজি আমাৰ দুইটা সংগঠন বড়োলেণ্ড ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আৰু PGCVM আমি দুইটাই মিলি পেলাই আমি এটা সিদ্ধান্ত লৈছোঁ যে আমাৰ স্বাক্ষৰ দিয়া যি ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আজি যি অলপ দিনৰ আগত তেওঁক মুকলি কৰি দিয়া হৈছিলে চুক্তিৰ কাৰণে আৰু আজি পুনৰবাৰ তেওঁক জেললৈ প্ৰেৰণ কৰিছে रन्जन दैमारीखौ BTR गोरोबथानि उनाव फिन जोबथेसालियाव लांफिननाया आसाम सरकार आरो भारत सरकारा NDFBनि मेगनाव हाद्रि सारखावनाय आरो बर' माहारिखौ फाव फान्दायनाय होननानै बुंथियो बेनि आन्दोआव जुदि राजखान्थियारि फाव फान्दायनाय दङब्ला बेखौ पिपल्स जॉइंट एक्शन कमिटि फॉर बड'लेण्ड मुभमेन्टआ निन्दा खालामगोन होननानै मोथि होबावदों मार्टिना बसुमतारी बिथाङा সেইটো কাৰণে এই যি সভা আছিলে তেওঁবিলাকৰ 4টা গোটৰ সেই গোটটো সম্পূৰ্ণ কৰিব দিয়াটো ভাল আছিলে কিন্তু আজি আমি ইয়াকে ভাবিছোঁ যে ইয়াত নিশ্চয় ষড়যন্ত্ৰ আছে আৰু আজি আমি ক'ব বিচাৰিছোঁ আপচুই হওক বা NDFB পীৰ আমাৰ গোবিন্দ ছাৰ ডাঙৰীয়া অলপ দিনৰ আগত তেওঁবিলাকে যেতিয়া মুকলি কৰি দিয়া হৈছিলে সেই অৱস্থাত কিছুমান কথা কৈ আছিলে আজি পুনৰবাৰ জেলত যোৱাৰ পিছত একো এটা শব্দ দিয়া নাই এইটো কাৰণ তেওঁবিলাকে ইয়াৰ ওপৰত ইনিচিয়েটিভ ল'ব লাগে ইয়াৰ ওপৰত তেওঁবিলাকে কথা ক'ব লাগে दिनै 22 फेब्रुवारि खालाराव NDFBनि मोनब्रै हानजानि टप लेभेलनि मोनसे जथुम्माखौ दोनथ'नो गोनां जाबाय मोनसे जाहोननि थाखाय रन्जन दैमारीखौ जोबथेसालियाव लांफिननाय जादों 22 खालारनि जथुम्माया जाफुंसार जानायमोनब्ला गाहाम जागोनमोन होननानै बिथां बसुमतारिया बुंथिबावो अदेबानि उदां खालामनानै होआब्ला शान्ति चुक्तिनि मुङाव मुंसाइ होनायनि जेबो बेसेन गैया होननानै बुंथिबावो बिथां बसुमतारिया क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां क'क्राझार जिल्लानि गोदान SP राकेश रतन बिथाङा गावनि मासिखौ सालायजेनबाय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा 2020 मायथाइनि 23 फेब्रुवारि खालाराव क'क्राझाराव SP अफिसाव जयेन जाफैनायजों लोगोसे समायखिराबो लायो যোৱাকালি কোকৰাঝাৰ SP হিচাপে পদভাৰ গ্ৰহণ কৰিছোঁ আৰু মই আশা কৰি আছোঁ যে ৰাইজৰ কোঅপাৰেশ্যন ইয়াত পাম আৰু সম্পূৰ্ণ পুলিচ ডিপাৰ্টমেণ্ট পাৰ্চনেলি মই SP হিচাপে ৰাইজৰ ছাৰ্ভিচ কাৰণে ইয়াত উপস্থিত আছোঁ কোকৰাঝাৰ জিলাৰ যিকোনো ৰাইজ কোনো প্ৰব্লেম যদি পায় পাৰ্চনেলি মোক ইয়াত আহি অফিচত আহি লগ কৰিব পাৰে बेजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव सोमजिनाय जाहोन आरो जाउनफोरनि सायाव मोजाङै नायबिजिरगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन आंनि गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनायजों लोगोसे दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।